सिंह ने जेल में एक ऐसा चमत्कार किया जिसने मीडिया और पूरे पुलिस प्रशासन को हैरान कर दिया। सभी हैरान रह गए कि यह व्यक्ति आखिरकार क्या रहा है। जैसा कि आप जानते हैं कि पादरी बजिंदर सिंह के पास एक अद्भुत शक्ति है, ऐसा माना जाता है, और जब वह किसी व्यक्ति के ऊपर अपना हाथ रखते हैं और यदि उस व्यक्ति पर कोई आत्मा या बुरी शक्ति का प्रभाव होता हो तो वह तुरंत सक्रिय हो जाती है। घटना ऐसी थी जिसमें पादरी बजिंदर सिंह ने जेल में एक पुलिस वाले पर अपना हाथ रख दिया, जिसके बाद उस पुलिस वाले ने कुछ अजीब महसूस किया और वह भागकर जेल इंचार्ज यानी इंस्पेक्टर के पास गया और उसे बताया कि साहब जी देखो पादरी बजिंदर क्या कर रहा है। जिसके बाद सब चौंक गए और जब वह इंस्पेक्टर उनसे मिलने आया तो उसने सवाल किया, आप ये सब क्या कर रहे हैं? तो पादरी बजिंदर ने जवाब दिया, अगर आपने मुझे जेल में डाल दिया है और मैं यहाँ अपने प्रभु को भी याद न कर सकूं तो क्या यह सही होगा? क्या मैं यहाँ उनकी सेवा भी न करूं? अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना गुसुं भिडिअ क्लिप नुबाय आरो बे गुसुं भिडिअ क्लिपनि गेजेरजों जि बाथ्राफोरखौ बुंदों नोंथांमोना खोनादों। अनजाग्रा प्रियफोर, येस बेबायदि मोनसे भिडिअ जेरावहाय बेबायदि दावा खालामनाय जादों, बेबायदि प्रमिस खालामनाय जादों जे प्रफेट बाजिंदर सिंहआ जेलनि सिङाव सोमोनांथाव खामानि मावदों। इसोरनि आत्माया प्रफेट बाजिंदरजों लोगोसे थानानै खामानि मावदों। बे बाथ्राया गोबां भाइराल जादों। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनसे आंनियाव सफैनाय मोनसे भिडिअ क्लिप आरो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिदों आरो अरिजिनेलै बेयाव जिथु भइस दङ बे भइसआ पान्जाबि रावआव दङमोन, बेखौ दानस्लायनाय जादों आरो बे भिडिअआव बेखौनो बुंदों दि प्रफेट बाजिंदर सिंहआ थारैनो सोमोनांथाव खामानिखौ जेलनि सिङावबो मावगासिनो दङ। सासे पुलिसनि खर'आव आखाइ होनानै आर'ज खालामदों आरो आर'ज खालामनाय लोगो लोगोनो पुलिसआ माबा मोनसे मोन्दांथिखौ मोननो हादों जेरावहाय प्रफेट बाजिंदर सिंहआ सोमोनांथाव थारैनो खामानिखौ मावदों होननानै बे पुलिसआ दावराव खालामनानै होबाय आरो माखासे पुलिसफोराबो थांनानै आर'ज खालामहैजादों। माखासे पुलिसफोराबो बाथ्राफोरखौ सोंहैदों आरो बिनि जिथु मेइन दार'गा दङ, जि मेइन पुलिस थायो, बेबो प्रफेट बाजिंदरजों लोगोसे रायज्लायदों होननानै बे भिडिअआव बुंदों। दा अनजाग्रा प्रियफोर, बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो साफ्रोमखौबो बरायदों आरो लोगोसे जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे खावलायबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो शेयार खालामगोन आरो लोगोसे साबस्क्राइब खालामैफोरा साबस्क्राइब खालामना लागोन आरो अल बाटनखौ थुनानै लागोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो जि भिडिअ क्लिपखौ आङो दिन्थिबाय, बे भिडिअ क्लिपआ बेसे सैथो बे बाथ्रायाव आङो रोखायै बुंनो हाया, जिहेतु बे बिसयाव केवल मोनसेल'सो भिडिअ सफैदों आरो बे भिडिअआवबो एक्जेक्टयै फाइनालहै मोजाङै क्लियार बेबायदि नङा। दा बेयावखाय बे भिडिअनि गेजेरजोंनो जे थारैनो जेलनि सिङाव सोमोनांथाव खामानिखौ इसोरा प्रफेट बाजिंदर सिंहनि गेजेरजों मावदों, बे बाथ्राखौ आङो रोखायै बुंनो हाया एबा आङो बुंनानैबो होनाय नङा। मानोना बे मोनसे भिडिअनि गेजेरजों रोखा जाया, फोरमान जाया जे जेलनि गेजेराव बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ होननानै आं बुंनो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय जोङो गोसोखांनो नांगोन इसोरनि बोलोखौ, इसोरनि गोहोखौ। जुदि प्रफेट बाजिंदर सिंहआ थारैनो सैथोब्ला, फाव फान्दायनायनि गेजेरजोंसो प्रफेट बाजिंदर सिंहखौ जेलाव थिनहरदोंब्ला, जेरैहाय जोङो बाइबेलाव गोबां बेक्तिफोरखौ नुनो मोनो, जेरै फाव फान्दाय जानानै जसेफ मोना जेलाव थानो गोनां जादोंमोन, नाथाय जसेफ मोननि गेजेरजों इसोरा सोमोनांथाव जेलनि गेजेरावबो खामानि मावदोंमोन। नोंथांमोना बयबो बेफोर जारिमिनखौ मोनथिगौ, आं बेवहाय बुंनो नागिराखै। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, थारैनो जुदि प्रफेट बाजिंदर सिंहआ सैथोब्ला, इसोरा बिनि गेजेरजों प्रफेट बाजिंदर सिंहखौ फाव फान्दायनानै जेरावखि थिनहरा मानो, जेरावखि दोनहरा मानो, मोनफ्रोमबो जायगायावनो इसोरा बिथांखौ बाहायगोन आरो सोमोनांथाव खामानि मावहोगोन आरो इसोरा थारैनो गावनि खामानिखौ प्रफेट बाजिंदर सिंहनि गेजेरजों मावगोन। मानोना अनजाग्रा प्रियफोर, जोङो बाइबेलाव गोदान रदायाव थिनहर जानायनि 6 बालाबनिफ्राय जोङो मोनसे जाथायखौ मोननो हायो, मोनसे जारिमिनखौ। बेखौ नोंथांमोननो बुंनानै होग्रोनो नागिरदों, नोंथांमोना बे जारिमिनखौ गोसोखांनो हागोन। पौल आरो सिलास इसोरनि खामानि मावग्रा बान्दा दङमोन, इसोरनि खामानि मावग्रा डिसाइपल्स दङमोन, जायफोरा इसोरनि खामानि गोबां गोसो होना मावदोंमोन। पौल आरो सिलास मोना दाब दाब जायगायाव थांनानै गाहाम रादाबफोरखौ फोसावहैदोंमोन। पौल आरो सिलासआ जेब्ला दाब दाब जायगाफोराव थांदों, गाहाम रादाबफोरखौ फोसावदों, बै समाव पौल आरो सिलास मोननि बे फोसावनाय बाथ्राफोरखौ रमारिफोरा मोजां मोनाखै। जोंनि कालचारनि आलादायै खामानि मावदों, जोंनि कालचारनि, जोंनि हुदाफोरनि बायदिनि अनगायै आलादाफोरखौ फोरोंदों होननानै
पौल आरो सिलासखौ राजानिसिम लाना थांदों, हमहोदों आरो हमहोनानै बेयाव गोबां पौल आरो सिलासखौ बुबाय, गाज्रियैनो बुबाय आरो बुनानै पौल आरो सिलासखौ जेलाव दोनहरबाय आरो जेलनि दारगाया बिसोरखौ जेल सिङाव दोननानै ताला मारिनानै दोनबाय। बे हरखालि, बै सानावनो हराव पौल आरो सिलासमोना जुदिअ जेलाव जोबजादों, आथिङाव गिदिर गिदिर जिनज्रिजों खाजादों जेन खारनो हायै, अब्लाबो पौल आरो सिलासमोना आत्मायाव जिउआव दुखु नङामोन, गाबनाय गैयामोन, बिसोरनि गोसोआव दुखुआ फैयाखैमोन, जेंनाया फैयाखैमोन, नाथाय बिसोरो हर गेजेरनि समावबो बाख्नायनाय मेथाइ खनदों, इसोरखौ बाख्नायनायनि आरज खालामदों। बेबायदिसो बिसोरो जेलनि सिङावबो खामानि मावदों, जेलनि सिङाव थानानैबो रंजागासिनो दङ, इसोरखौ बाख्नायगासिनो दङ। बेबायदिनो बै हराव गिदिर बांग्रिं फैदों। येस अनजाग्रा प्रियफोर, पौल आरो सिलासखौ जि जेलाव दोनदोंमोन बेयाव बांग्रिं, मोनसे गिदिर बांग्रिं फैबाय आरो बांग्रिं फैनायजों गोबां फाटकनि गोबां जायगाफोरा गावजोब्बाय आरो पौल आरो सिलासमोनखौ दोननाय जि दरजा दंमोन खाथेनानै दोननाय, ताला मारिनानै दोननाय जेल, बे दरजायाबो गेवनानै थाबाय। आरो बे समावनो जेलनि दारगाया सिरि मोनदों आरो सिरि मोननाय लोगो लोगोनो बियो थर फैबाय जे पौल आरो सिलासमोना थारैनो खारबाय, मानोना गिदिर बांग्रिं फैदों। बियो गिदिर बांग्रिं फैनायजों गासै दरजाफोरा गेवलांजोब्बाय, गासै वालफोरा जिलांजोब्बाय, बायलांजोब्बाय। बेयावहाय पौल आरो सिलासमोना गैलिया, खारबाय होननानै दारगाया गिबाय आरो गिनाय लोगो लोगोनो गोसोआव मोनसे बाथ्राया फैबाय जे पौल आरो सिलासआ जुदि खारबायब्ला आंबो थांना थानायनि मा मुलाम्फा दङ, मानोना राजाया आंखौ सिथारखागोन होननानै दारगाया गावनि तुरवालखौ दिहुनदों। तुरवालखौ दिहुननानै हाना लानो नागिरदों। बे समावनो पौल आरो सिलासआ राव हरदों जे जों खाराखै दारगा, जों बेयावनो दं होननानै। आरो बे समावनो बे दारगाया पौल आरो सिलासनि हान्थुआव गोग्लैदों, हान्थु खरायनानै गाबदों आरो पौल आरो सिलासआ दारगाखौ बै समाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो थाखाय थोनदों, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनो थोनदों आरो थारैनो दारगा आरो बिनि नखरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों। थारैनो दारगा आरो बिनि नखरनि गासैबो बासायजाबाय। बे बोरै जानो मोनखो अनजाग्रा प्रियफोर? बे जाथाया जानो मोनबाय जाहैबाय पौल आरो सिलासआ जेलाव थानायनि गेजेरजों, फाटकाव थानायनि गेजेरजों बिसोरो बासायजानायखौ मोननो हाबाय। पौल आरो सिलासआ जुदि जेलाव थाङामोनब्ला, फाटकाव थाङामोनब्ला बै दारगा आरो दारगानि नखरा बासायजानायखौ मोननाय नङामोन। पौल आरो सिलासखौ इसोरा जेलनि गेजेरावबो, फाटकनि गेजेरावबो सोमोनांथाव खामानिखौ मावहोदों। जानो हागौ अनजाग्रा प्रियफोर, थारैनो जानोबो हागौ दा बेयावहाय प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु बाथ्राया ओंखारदों बे सैथोबो जानो हागौ जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ जुदि थारैनो सैथोब्ला, बियो जुदि दायनिगिरि खामानिखौ मावाखैब्ला इसोरा बिथांखौ जेलनि सिङावबो बाहायगोन। मानोना जोङो बेबायदि सोमोनांथावखौ बाइबेलाव नुनो मोनदों। इसोरा जेरावखि थाया मानो मानसिफोरनि गेजेरजों सोमोनांथाव खामानिफोरखौ इसोरा मावो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बेखौ नंखाय होननानैबो बुंजोबनो हानाय नङा, नंगौ होननानैबो बुंजोबनो हानाय नङा, मानोना फोरमान जिहेतु जोंनि आखायाव गैया। नाथाय बाइबेलनिफ्राय जेब्ला जोङो बोर लानानै जारिमिनखौ नायगोन, जे जारिमिना जोंनो फोरोङो जे इसोर मावनो हायि खामानि जेबो गैया, इसोरा जेरावबो खामानि मावो। सोरबा मानसिया जेलाव थाथों, जेलावबो मावगोन। सोरबा मानसिया जुदि नखराव दङब्ला नखरावबो मावगोन। सोरबा मानसिया साख्रियाव दङब्ला साख्रिनि गेजेरजों, बेफाराव दङब्ला बेफारनि गेजेरजों, आबादारिनि गेजेरजों, सोरबा फरायसुलिनि गेजेरजों, मोनफ्रोमबो राहा लामाफोरनि गेजेरजों, मोनफ्रोमबो जायगानि गेजेरजों, मोनफ्रोमबो सुबुङा जाय सुबुंफ्रा जेराव दङ बे जायगानि गेजेरजों, बै स्टेपनि गेजेरजों इसोरा खामानिफोरखौ मावो। दा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जोङो जि भिडिअ क्लिपखौ मोनदों, प्रफेट बाजिन्दर सिंहनि जिथु भिडिअ क्लिप मोनसे मोनदों, नाथाय बे बाथ्राया रोखा, बे भिडिअनि गेजेरजों जों बयबो, आंबो बुंनो हाया जे बियो सैथो होननानै। हयथ' नंखाय मानसिफ्रा, गुबुन मानसिफ्रा बेफोरबायदि बानायनानै भिउस मोननो थाखाय आलादा आलादा रोखोमनि बाथ्रा बुंनानै हयथ' भिडिअखौ आपल'ड खालामदोंबो जानो हागौ। बेफोरबो मोनसे बाथ्रा। दा फैबाय थानाय समाव जोङो बेनि फोरमानखौ रोखायै मोननो हागोन। मानोना अनजाग्रा प्रियफोर, इसोरा
सोमोनांथाव खामानिखौ मावदोंब्ला केवल खनसेल' मावगोन बे नङा दिनै जेलनि गेजेराव गोबां पापजोंनो बुंफबनानै थानाय गोबां दायनिगिरिफोर जायफोरा मार्डार खालामदों जायफोरा रेप खालामदों जायफोरा सिखाव खामानि मावदों जायफोरा समाजनि बेरेखा खामानि मावदों जायफोरा धोरोमनि बेरेखा खामानि मावदों बैफोरबायदि मानसिफोरा जेलाव दंहैयो आरो जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ माब्लाबाबो सिनाय मोनाखै जायफोरा जिसु ख्रिस्ट'नि मुं खोनायाखै बिथांमोन बायदि सुबुंफोरा जेराव दंहैयो दा बै बिथांमोननि गेजेराव प्रफेट बाजिन्दर सिंहखौ थिनहरनायनि गेजेरजों हयथ' इसोरा गेदेर खामानिफोरखौ मावगोन बेफोरखौ जोङो नुनो मोनगोन जुदि प्रफेट बाजिन्दर सिंहआ सैथोब्ला इसोरा थारैनो बेखौ बेयाव दोनहरदोंब्ला इसोरा थारैनो प्रफेट बाजिन्दर सिंहनि गेजेरजों खामानिखौ मावगोन आरो जोङो उननि समाव बेफोर गासैखौबो फोरमान हिसाबै मोननो हागोन नाथाय दायो बे मोनसेल' भिडिअनि गेजेरजों जों बेखौ बुंनो हाया जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ जेलाव सोमोनांथाव खामानि मावदों इसोरनि आत्मानि गेजेरजों होननानै जोङो बुंनो हाया दा अनजाग्रा प्रियफोर जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुबाय बियो केबल सोरबा सासे मानसिया शुट खालामनाय एबा बुंनाय मोनसे भिडिअ दा बेवहाय बेजों फोरमान जाजोबा दा बेवहायनो आं बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों बहाबा नुयोब्ला बे एखे भिडिअखौनो गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंनाय खोनानोबो हागौ जे प्रफेट बाजिन्दर सिंहआ सोमोनांथाव खामानि मावदों जेलनि सिङाव होननानै नोंथांमोना खोनानो हागौ नाथाय बे बाथ्राखौ 100% फोथायनांगौनि गोनांथि गैया फैबाय थानाय समाव जुदि थारैनो इसोरा खामानि मावदोंब्ला जों फैबाय थानाय समावबो थारैनो बे बाथ्राखौ खोनागोन आरो नुनो मोनगोन दे अब्ला प्रियफोर दिनैनि रादाब एबा दिनैनि बोसोन आरो दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै फैबाय थानाय समफोराव गोदान भिडिअ लाबोगोन आरो लोगोसे नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामदो लाइकबो होदो आरो शेयार खालामदो थेंक इउ